दुखुनांथाव खौरां मोनसे सौफैदों गोबाङानो नुबाय जानांगौ आरो गोबाङानो नुवाखै आंना एसे लेट जाबाय नेटवर्कनि माखासे इसुनि थाखाय आङो भिडिअखौ नोंथांमोना जेब्ला मोनगोन अब्लाना सानसे बारलांगोन नामा होननानै सानबाय आङो जियानो हक अब्लाबो बे भिडिअनि गेजेरजों आंनि फारसे आङो मोनसे मेसेजल' हरनो सानदों जोंहा मानव गेदेर EM रन्जित बसुमतारी सार आरो बिथांनि दोलो UPPL आरो जोंनि बर' माहारिनि दैदेनगिरि लिडारफोरनिसिम आङो इसेबां इन्टेलेक्चुवेलथ' नङा आरो नंखायाबो अब्लाबो एज आ सिटिजेन रेसपन्सिबल सिटिजेन हिसाबै जोंबो दुखु खस्थ'फोरखौ नुहुरो बर' हिसाबै जोंबो हमदांनानै मोनो बा बिथांमोननि गाबनाय होसिख्रावनाय बिथांमोननि दुखु खस्थ' जाबोबाय थानाय समफोरखौहाय जोङो निजेनो साननानै दुखु मोनो बेनि थाखायनो आं दिनै बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों आंनि फारसे मोनसे मेसेज हरनो होननानै मानव गेदेर EM रन्जित बसुमतारी सार बिथाङा जिबायदि बिबुंथि होदों नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिप्सआव नायोबा बुजिना मोनगोन बेनि उनावहाय रायजो राजाफोरा माबायदि फिनजाथाय होफिनदों बेखौबो नोंथांमोना रोखा रोखा नायनानै बिजिरनो हागोन आरो आं आसा खालामदों आं बारा बुंनो गोनां थानाय नंला बेनि उनाव अब्लाबो नोंथांमोना नैबे भिडिअखौ देखायग्रोनि बेनिफ्राय आंनि फारसे आंनि बिबुंथिखौ आं लाखिगोन। एक्सना खुनु कमप्रमाइज गैया बिथांमोना लावख्रिगुरिनि 22 घरा BPF सापर्टार पिउरलि BPF सापर्टार जोङो बिराद मोजाङै सावरायदों हा दंखायो नोंथांमोना फरेस्टआव दाथां दंफां लाइफांखौ दादान होननानै जों बिथांमोनखौ बिराद बुजायदों खिन्थु बिथांमोनजों बनसुवा नांफानानै दङमोन खाम्फा बरगयारि नांफाना दंमोन आंना स्पस्ट प्रमान दङ। दिनै बेबायदि बारहावा सोनाया सार अननानै प्लिज जोंखौ बेबायदि बुंनो नाङामोन दा बेखायनो जों बुंदों अननानै जोंनि थाखाय पारमानेन्ट सलुसन खालामनांगोन नङा होमबा रायजोफोर दा बे हिसाबैनो जों दुखु मोनदों जों गाबदों बेबायदि हिसाबै जों लावख्रिगुरि हिसाबै जोङो हाबाय 6 बोसोर जाबाय जोङो दिनै 40 बोसोर जाबाय बाहाय जोंहा गंसे स्कुल गैया जोंनि गथ'फोरखौ फोरोंबाय फोलावबाय जोङो बायदि बायदि जोङो सोरबा साख्रि मोनाखै बेबायदि जानायनि खारनाव जोङो बिखा गावदों जोंखौ मानो फार्टिलाइज खालामखो जों मानो सोर UPPL सोर BPF बेबायदि जोंखौ मानो बिबाजन खालामखो सारमोन प्लिज काइन्डलि आं आर'ज खालामो जों गामि हिसाबै लावख्रिगुरि हिसाबै बेबायदि जानो मोनामोन दिनै बर' फिसाफ्रा बेबायदि खोथाखौ जोङो दिनै बुजिबाय लावख्रिगुरि गामि जानानै साननानै नाय सारमोन प्लिज आं आखाइ खबजबै आर'ज खालामो दिनै जोंनि गामिया सोरबा ट्रेक्टरनाव थानो हागौ सोरबा BPF नाव थानो हागौ बेबायदि खोथाखौ मालाबाबो दा बुं हाय बर' फिसाफोर जेब्लायबो जै जानांगोन बर'फ्रा बेबायदि जों ट्राइबेल सुबुंखौ बेबायदि खना खनलायाव रायजो जानाय सुबुंखौ दैबानाजों लोमसाव जानायखौ मानो बेबायदि हालाखार बिलाखार खालामखो आं जानो हागौ नांगोलि सोरबाया बे मादैमोन बायदिया बेबायदि ट्रेक्टराव बहर होनायखौ दिनै नाय साननानै नाय बे आब'मोन बायदिया बे बिनानावफोर बायदिया ट्रेक्टराव बहर होदोंमोन सारनो साब्रैबाबो साबाबाबो देरहाहोदोंमोन होमबा मानो बेबायदि खालामखो जोंखौ मानो दिनै EM सारा बेबायदि बुंखो आरो नाय साननानै नाय नैबे फंबायखौ दिनै हमना लांदों स'निफ्राय हमना लाङाखै मैया इलेक्सन खालामनायाव बे केम्पनिफ्राय हमना लाङाखै लामायाव लोगो मोननानै हमना लांदों हमना लांनानै आरो बिथांमोनहा बुंगोन दा फंबाया बुंगोन बिथांमोनहा फैसा एसे एनै बेबायदि खालामदों बावहाय जोंनाव बयनिबो न'खराव FRAनि नामाव फरेस्ट राइट एक्ट 2001 बै समाव BTC जादोंमोन बे समनि नामाव जोङो एसे लेखा मोन्दोंमोन नाथाय जोङो बेसेबां हा दं सोरनावबा 8 बिगा सोरनावबा 3 बिगा 4 बिगा हाइसाव बेबायदि बयहाबो हा दंमोन नाथाय नायफैयोबा नुफैगोन बे दैलामबारि जाजोब्बाय बाला अन्थाइ जाजोब्बाय अब्लाबो जोङो टेक्स हरो जोङो बे हानि नामाव खाजोना हरोना हरा हरजोबो बेखायनो आं आखाइ खबजबनानै आर'ज गाबो
CM प्रमद बर' सारनिसिम आर'ज गाबो, EM सारमोननिसिम आर'ज गाबो, बयनिसिमबो आं बर' बुंनांगोन बेवहाय सासे गोरा दैदेनगिरि हिसाबै एक्स लेक्सारार हिसाबै बिथांनाव अनेक माने गोबां नलेज दङ। नाथाय नलेज थासेयावबो दिनै बिथाङा मानो बेबायदि बिबुंथिफोरखौहाय होलाबायो जानला मानला, माने नंखाय बांखाय बाथ्राफोरखौ दिनै दाखिनानै बिथाङा बुङो जेन सैथोआनोसै होननानै, माने रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे गाज्रि मेसेज हरनायखौ जों जेब्लायबो नुगासिनो दङ। दाख्लैबावैसो आङो भिडिअफोराव माखासे खोथा फोरमायखाबाय, नोंथांमोना बे भिडिअखौ चेकआउट खालामनो हागोन। दावराव देख्रेब सार बा अमर सिंह ब्रह्म बा गुबुन गुबुन बिदिनो दैदेनगिरिफोरनि सायाव बिथाङा ओरैनो ना माने हावायावनो खोथाफोरखौ बुङो, माने सायावनो सा खोथा बुङो। मोनसे प्रभाब दङ इंलिसावहाय, एम्पटि भेजेल साउन्ड्स द मस्ट होननाय। स' आङो बिथांखौ बेबायदिसो नंदों, माने एख'आनो गैया नाथाय ओरैनो माने गाबखांलाबाय थायो बा दामलाबाय थानानै ओरैनो हारसिंनो गोब्रामलाबाय थानायखौ जों नुनो मोनो, जा मानव गेदेर EM रन्जित बसुमतारी सारखौहाय। रायजो राजाफोरा जोबोद दुखु फोरमायदों। चिरां जिल्लानि मोनसे गामिनिफ्रायहाय नोंथांमोना नुनो हाबाय, बेवहाय सोरबा BPF होन सोरबा UPPL होन, नाथाय आं बेयाव मोनसेल' खोथा बुंनो सानदों जे जियानो दोलो जाया मानो हारियाथ' बर'आनो ना, बिथांमोनाबो बर', जोंबो बर', नोंथाङाबो बर' जेनेबा। स' बे बेलायावहाय मानो सोरखौबा उमुक पार्टिनि होनानै मानो डिफारेन्सियेट खालामनो नागिरबाय थायो। दिनै नोंथांमोना खुंथाइ गोहोआव दङ होननानै दिनै सोरबा पार्टिनि सापर्टारखौ बेबायदि नाख्रेबनो नाजानाङा। बिदिजों मा जागोन, फैबाय थानाय समाव सोरबा दोलोआ फिन देरहालाङोबा, नोंथाङा जेरै जेननानै थायोब्ला, अब्ला बै दोलोफोराबो बेबायदि जुदि सेम रिभेन्सखौ लाफिनबाय थायोबा खहाया सोरनि जागोन? जोंनि रायजो राजाफोरनिसो खहा जागोन, नङा होमबा? अब्लाना नोंथाङा होमबाना बै समावहाय नों माबायदि मोनसे रायजो राजानि जानानै खामानि मावनो खाबु मोनगोन? जुदि जोङो सोरबा दिनै दोलोआव फैबाय उमुक दोलोनिफ्राय, सोरबा दोलोआ दिनै नाख्रेब जाबाय, बेबायदि जोंनि गेजेरावनो जुदि गावजों गाव कम्पिटिसन खालामलायबाय थायोब्ला, नों हायोना आं हायो, जुदि हारिनि फारसे बिदि अन्याय अयथासारखौ खालामबाय थायोब्ला जों बोरै जौगागोन? बा नोंथाङा बोरै हारिखौ लानानैहाय जौगाहोनो सानदों? बा नोंथांनि बै BTR सुक्तिखौ लानानै जि सेक्रिफाइस खालामबोबाय दिनैसिम, मोनथाम एकर्ड जालांबाय, बै सेक्रिफाइसफोरा दिनैनि समाव बेबायदि जुदि जोंनि लिडारफोरनि साननाय हनाया बेबायदिब्ला, अब्ला जोङो सोरखौ लानानै जों मा मिजिं थिगोन जे जों फैबाय थानाय समाव मोनसे गेरेमसा हारि, बर' हारि दानो हाबाय होननानै बा दानो हाबावगोन होननानै जों बोरै आसा खालामनो? सोरनि सायाव जोङो दिपेन्डेन्ट जाना दं दिनै जोंनि खुंथाइ गोहोआव जिखि दोलोआनो जा, जोङो रायजो राजा हिसाबै जों माथ्र लुगैयो जोंनि बर' हारिनि गेजेरावनो सोरबा नङा सोरबा दिनै जोंनि BTCखौ बा जोंनि BTRखौ सालायगोन होननानै। नाथाय बे बेलायावनो जुदि नोंथांमोना बेबायदि बेले बेजे थासारिखौ रायजो राजानि सिगाङाव जुदि लाबोबाय थायोब्ला, बेयो जोबोद गनायथावना जानाय नङा आरो फिउचारा जोबोद गोसोम जाबोगासिनो दङ बेबायदिजों। आरो बेबायदिजों सान्थि फैयाखै, असान्थियासो बांसिन सोमजिगासिनो दङ जोंनि गेजेरावहाय। आरो बेनि थाखायनो दिनै जोंनिनो हारिनि गेजेराव बेबायदि माखासे गाज्रि गुलाय गुजाय थासारिखौ जों नुनो मोनबाय थादों। स' नैबे गामिनि रायजो राजाफोरा दुखु फोरमायदों आरो बिथांमोना आर'ज गाबनानै नोंथांमोनखौ खावलायदों जे बेबायदि सोरखौबाहाय उमुक पार्टि होनानै राननाङा। जेसेबां हायो नोंथांमोना बोजबनोसो नाजानांगौ। सोरबा BPFनि होननानै दिनै BPFनिखौ जोगारना दोनबा बोरै जानो? नोंथांमोना नोंसोरनि पाब्लिक इमप्रेसनखौ बोरै लाबोनो सानदों? सोरखौबा जोगारबाय थायोबा बेबायदिबा नोंसोरो बोरै प्लास पइन्ट लाबोनो हागोन? स' बे मोजां सासे पलिटिसियाननि गुन नङा। सासे मोजां पलिटिसियानफोरा माबायदि खालामो, सोरबा एकदम मोखांजों मोखां नायलायनो हायि, खाथियाव जजाबनो हालायि बेबायदि दुश्मन थाब्लाबो बिथांमोनखौ बोजबनासो लायो। सासे प्रपार पलिटिसियानफोरा बेबायदिसो खालामो। नाथाय नोंथांमोना दिनै सोरबा फैनानै नोंथांमोनाव दिनै बिदि आर'ज बिलाइनो गोनां जादों। रायजो राजाया दिनै नोंथांमोनखौ फोरमायनो गोनां जादों जे जोंखौ राजनितिकनि मुङावहाय बेबायदि आलाय सिलाय खालामनो नाङा। औ, थारैनो बिथांमोना जोबोद मोजां खोथा बुंदों। नाथाय नोंथांमोना दिनैनि समाव गोरों गोरा रोंखा राखा जानानैबो दिनै सादारन सासे रायजो राजाफोरजों बेबायदि बुजायजानो गोनां जादों। अब्लाना
नोंथांमोना नामावसो लिडार, नाथाय थारैनो जों बुंनो सानो लिडारगिरि जानानै लिडारगिरि दिन्थिनानै दिनै गोहोआव थानायलाय बेबायदि खोथाफोरखौ नोंथांमोना बुंनो थाखाय जोबोद सहसै खाबु मोनदों। नाथाय दिनैनि समावहाय रायजो राजाफोराबो सांग्रां जाबाय। बेनिखायनो जानला मेनला प्रेस मिट होलाबायनानै बेबायदि बायदिसिना गुलाय गुजायनि बिबुंथिफोरखौ होआबा साबसिन जागोन। अब्लाना नोंथांमोननि फैबाय थानाय केरियार फिउचार जियानो हक बेफोरो अराय सम माने रायजो राजाफोरजों अनसायजागोन। नाथाय बेबायदि खालामबाय थायोबा खिन्थु बारा सम गैला, थाबैनो नोंथांमोना रायजो राजाफोरजोंनो जाय रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ बै मासिसिम सौहैनो थाखाय सहजग खालामदोंमोन, नोंथांमोननो मोनफा मोनफा भट थुनानै बिथांमोना दैथायहरदोंमोन हारिनि फारसे बा समाजनि फारसे मोजां मावगोन होननानै। नाथाय दिनैनि बेलायाव जोङो नुनो मोनदों बे गासिबो नोंथांमोननि थाखाय, नोंथांमोननि आखल आखुनि थाखायनो नोंथांमोना दिनै निजेनो निजेनि थोरसिखौ जोदलानानै लादों। बेयो हले दिनै पिक्सारा क्लियार जाबोगासिनो दङ। आरो अपोजिसनखौबो आङो बेखौनो सेम मेसेज होनो सानो, नोंथांमोनाबो जुदि फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरजों अनसायजानो लुबैदोंब्ला थारैनो बोजबनो नाजानांगोन। सोरबा उमुगनि सोरबा थुमुगनि होननानै डिफारेन्सियेट खालामलायबाय थाबा खिन्थु बियो एखे फिथाइखौनो नोंथांमोनाबो मोनगोन। बेनिखायनो आं खावलायो गासिखौबो, आं सासे फिसा सादारन नागरिक जानानै दिनै नोंथांमोननिसिम आखाइ खबनानै आङो नोंथांमोनखौ खावलायो जे जोङो रायजो राजा हिसाबै बयहाबो जोंहा मोनसे वान कमन फिलिंस दङ। बर्थमान दायो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मोनसे गेरेमसा थासारि, गेरेमसा हारि हिसाबै जोङो जेरै जोङो सानदों, जेरै जोंनि बड'फा बिथांमोना लुबैदोंमोन, थिग बेबायदिनो जेरै जोंनि माखासे जोहोलावफोर सेक्रिफाइस खालामलांबाय जोंनि थाखाय, जाहाथे जोङो आलो गोजोनै संसार जालांनो हायो, बिनि थाखाय नोंथांमोना खामानि मावगोन होननानै आंनि चेनेलनिफ्राय आं नोंथांमोनखौ खावलायनो सानदों। आरो बारा गोबां बाथ्रा बुंला, बांद्राय बुंब्ला आरो गोरोंद्राय जाहैलायगोन नामा, ओंखायनो बे कमप्लिटलि आंनि फिलिंसनि फारसे आङो बे मेसेजखौहाय शेयार खालामनो होननानै सानदोंमोन आरो दिनै बे खाबुखौ मोननानै आं दिनै शेयार खालामबाय। भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन, आं बेखिनियावनो आंनि बिबुंथिखौ दोनथ'नोसै होननानै आं सानबाय आरो दिनैनि मेसेजजोंहाय नैबे भिडिअखौ आं नैबावनो फोजोबनो होननानै सानदों। आरो जोबथारनायाव भिडिअनि गेजेराव माबाफोर जुदि गोरोन्थि बुंलांबायबा आंनिनो आंगो बर' फिसा होननानै आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामदों। दिनैनि भिडिअआ बेसेनोसै आरो लोगो मोनबावगोन नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव। सोरबाफोर गोदान भिउवार्स फैदोंबा काइन्डलि अननानै साबस्क्राइब खालाम, अब्लाना आङो मोनसे कनफिडेन्ट बिल्डआप जायो आंहा। एन्ड बेबायदि मोजां मोजां कन्टेन्ट्स आरो मोजां मोजां टपिकनि सायाव आङो अराय सम सैथो बाथ्राखौ लानानै फैगोन नोंथांमोननिसिम। आरो बेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।